दिनै बोथोरा एसे थान्दालै गुसु नानि अबाव थांनो नागिरदों? माथो लैथोसि बाजैसो अबाव थांनो नागिरदों नोंहालाय? आङो दखानाव थांना फैनि र'। आंबोथ' दखानावनो थांनो नागिरदों। नोंसा आयंआलाय आयं गैया दिनै? आयंआ दङ थेवब्लाबो फैबाय र' आङो। बाजै आङो मोनसे खोथा सोंनि दे। मा? बे आयंआ माबा जेनेबा आंनि मबाइलजों फैनानै बिजुलि आब'जों सिरि सिरि दे रायज्लायखुमायो मानोलै? मा? आइया बिजुलिजों रायज्लायखुमाबाय थायो? नाथाय आयंखौ आं बुंदों होननानै खिन्थानाङा दे। मानो होनबा आंखौ खिन्थानाङा होननानै बादा होनना दोनखादों। बे आइया मानो बिजुलिजों रायज्लायखुमाबाय थायो? बेनोथ' मानो रायज्लायखुमायो जेनेबा नोंनि मबाइलजों रायज्लाया नामा? मा होनना बुंबावनो एकदम गोबां काहिनि दङलै नानि। बे बिजुलिया ना मोजां नङा, बेनिखायनो हौवाजोंबो होखारजादों बियो। लोगोफोर सरि दे, लैथोस्रिनि केरेक्टारा फैयैखाय आङो फोजोंसारखौनो लैथोस्रि खालामथ'दों आरो ना। माने बे लैथोस्रिनि केरेक्टारा माने डाउनलड खालामबाबो लानो नागिरबाबो फैनायानो थाङा मानोथाय मिथिला आरो ना। बिसनिया एसे प्रब्लेम जादों खोमा, बेनिखायनो आङो फोजोंसारखौनो लैथोस्रि खालामनानै दोनथ'बाय आरो ना। उनाव जुदि लैथोस्रिखौ आं लानो हायोबा उनाव लैथोस्रिखौनो लाबावनोसै, नाथाय दा उफाय गैया आङो गुबुनखौनो लानांगौ जादों। फोजोंसारखौनो एसे लैथोस्रि बायदि नुयो नालाय, बेनिखायनो फोजोंसारखौनो लाथ'बाय आरो ना आङो खानाय सानाय होनानै। आरो लोगोफोर नोंथांमोना जुदि नायनो सुखुवाखैबा आङो लैथोस्रिमोननि स्ट'रिखौ दिन्थिथ'ला आरो ना। आरो जुदि नायनो सुखुयोबा आं बिदिनो खालामथ'नोसै। बे टुइनक्राफ्ट एपआ प्रब्लेमानो जाबाय थायो, मा होनना बुंबावनो लोगोफोर। बाजै ओमफ्राय बिजुलि आब'आलाय अबावथो दंहैयो होमबालाय? मिथियाथ' अबाव दंहैयोबा। नोंसा आदाया जुदि मिथियोना बिराद रागा जोंगोन बासा नोंसा आयंखौ। बाराबा न'आवनो थानो होनाय नङा, ओरैबायदि रागा जोंना दंखायो बियो बिनानावखौ। बेजों रायज्लायनोनो होआखै, मानो रायज्लायो बिलाय? बाजै बिजुलि आब'आ मा इसिबां दाय मावमारदों? हौवाजोंबो होखारजाबाय, दा न'निफ्रायबो होखारजादों। सिखाव बियो मोजां नङा। खिन्थानाङा दे रावनोबो नानि, आं नोंनो न'नि होननासो खिन्थाबाय। खिन्थायाखै बाल, मानो खिन्थानो आंलाय? मोजां नङा, हौवानिफ्रायबो सनामदानि खावना लाबोनानै ओमफ्राय उनाव हमजानानै बिदिनो होखारजाबाय। आरो मा होनना बुंबावनो, जेनेबा बिनि हौवायाथ' आंनि एक्समोन ना। आं जानानै हौवाजों रायज्लायफ्लाबाय थायोमोन बियो, मिथिगौ ना? आयु हारामिया। औले बासा, बेनिखायसो जोंफोर बेखौ इसेबो सैला, मिथिगौ ना? बेनिखायनोथ' रामोनदाजोंबो होखारजादों आरो बियो। मोजांबा बेखौ लाखियामोन आरो जोंफोरो। ओमफ्राय नोंसा आयंखौ निमाहा होबाय आरो बिमाखाय, नङाबाथ' बेखौबो बेसेबा रागा जोंदोंमोन नोंसा आदाया। बिबो फिसाजों लोगो जाफादोंमोन। आयंआ बुजायनोसो नांगौ बेखौ। औलै हमनोनो हाया, बुरैया माबायदि बुरै। नों जानानै रायज्लायदोंमोन आरो बियो गावगायनि हौवाजों। ओमफ्राय वाट्सएपखौ रामोनदानो होबाय, होमबासो रामोनदाया आंखौ रायज्लायदों होननानै आंखौ होखारहरगोन ना। गसाय बिदिथार आरो आयु, सोरबा बिबादिखौनो बेफोरबायदि खालामो आरो। औलै नानि नुदोंना माबायदि? आंथ' बेसेबा गोरोबलायनानै थायोमोन, जेबो खामानिफोरखौनो थिनखायामोन आङो बेखौ। थेवब्लाबो मानोबा बियो आंखौ सुखुथारामोन। जेनेबा गावनि हौवाया नोंनि एक्स जाहैबायना, बेनिखायनो सेयामोन खोमा। गावगायानो सेना लाबाय आंनिफ्राय। सोरथ' आंनि एक्सजों हाबा जानो होनांगौ दे बेखौ। बेनोथ'। दा बासा नोंसा आदाया मिथिबाथाय बिराद रागा जोंगोन, न'आवनो थानो होनाय नङा खोमा। आं खिन्थाया देनाय, थेवब्लाबो नोंसा आदानो खिन्थाना होआ। फिसाजोखौ खबर लाखुमाबाय थायो आंनि मबाइलजों। जोंनिजों हाया नालाय, आरो रिसार्जबो सोनो होआखै फिसालाया। रिसार्ज सोबादि रायज्लायखुमाबाय थागोन ना। बेजों जेबो सोमोन्दोआनो लाखिनो होआखै, बियो आरो सिरि सिरि फन खालामखुमाबाय थायो। बेनोथ'। लैथोसि लाइनायाव थांनांगौमोन, खेबसेबो थांफेराखैबो, मादै मोनाबो थांनो ओंखारबाय थायो। नाथाय आइयानो लाङा माथो। आइया माबा लाजियोनो। दा लाजिबाबो लाजियाबाबो बियो रामोनदाजों हाबायानो जाबाय। थांनो हागौमोन खेबसे, आंबो थांनो लुबैदों। आंहाबो हारसिं थांनो बोरैबा मोनो, गावसोरखौ लोगो हमबाबो थाङा। आबा, आं हले दिनै दोखो ओंखाम जाबायहाय, बुरजासो मानि जाबाय। गोथाव मोनै नों बेदर संनाया जोबोद गोथाव जादोंमोन दे। नंगौ आयै, लैथोस्रिनि संनायखौ जानो लुबैसोदोंलै, नों जानो लुबैया नामा? थौ नङाबा खेबसे थांना फैनि ज'नो मादैमोनजों। न' गैया मा गैया लासिं सिंनो बेयाव थाङा, रावखौबो लाङाबो आं लासिं सिंनो, न'खौनो लुनो हायाखै। मा होनना थांनो दे बेयाव लासिं सिंनो, न' गैया मा गैया, नोंनो साना नायाखै मानो? एसेबां फरायनानै दाहोनाजों हाबा जानानै मा जाखो बिहा? खाफालावनो लिरनाय दंखायोमोन खोमा बिजों, बिनिखायनो बिबो जाबाय।
दाथ' हाबायानो जाबायना आयै जों खेबसे थांनांगौमोनथ'। नाङाहाय मा थाङा आङो रागा जोंसोयो आरोथ' बिजामादैखौ नुनायावनो एकदम दाहोना जाम्बासो नुखायो समायथारा बेथो लैथोस्रिजों इसेबो। बेफोरखौ सानबाय थाना मा जागोन आयै बिसोर हाबायानो जाबाय दाथ' जोंफोर बिसोर सानैखौ गावस्रा होनोबोथ' हालाना हाबायानो जाबाय मोजांबाबो गाज्रिबाबो गोरिबबाबो धोनिबाबो दा नोंनिनो बिजामादै जाहैबाय थांनांगौमोन खेबसे थ' नङाबा आयै जोंफोर सानैबो थांना फैनो मादैमोनखौ लाङाबाबो मादैमोनाबोथ' थांनो होनबाय थायो दिनै। नाङा थांसाबबाया बेथो थाङा थांनानै ओजों बिराद रागासो जोंहैगोन आं आरो गाबनोसो ओंखारगोन आं न'फोरखौ नुबाथाय बिसोरनि अबस्थाफोरखौ नुबा बेनिखायनो थाङा आङो जेब्लासिम फाखानि न' लुनो हाया अब्लासिम थाङा आं। थांनो लुबैया होमबा आयै नों खेबसे न'खौ नायनो लुबैया? लुबैया आं न'फोरा मोजांबासो लुबैगौमोन न'फोरानो जुदि बायला जिला गोबाय सोरबासो लुबैगोन थांनो दाथ' आरो गरम बोथोरजों खम खामानि मावनांगौ बियो गेसफोरबा सोनो फैसा दङना गैया गेसफोरजोंबा सङोना सङा ना बनजोंसो दोखो दोखो संबाय थायो हारसिंनो मानसियाबोथ' जाम्बि हारसिंसो मावबाय थायो खोमा। दा बिहामजो जाहैबाय नालाय मावनोथ' नांखागोन दिनै। थेवब्लाबो आरोहाय न'आवथ' बारा मावामोन ना बियो बिखुनजोफोराबा माबायसि मोजां होननाथ' खिन्थादोंमोन नाथाय मोजांबा नंगौना नङा जोंफोर सानबाय थागोन होननासो खिन्थाया खोमा। मोनथिला दे आरो माबायसिबा बेनोथ' खेबसे नायनो हागौमोन ना आयै नोंबो थाङा जाहैबाय आंबो हारसिं बोरैबा मोनो थांनो। नाङा नोंबो थांनाङा दानो जेब्लासिम न' लुवा अब्लासिम थाङा होनदोंना नोंबो थाङा। दे ओंखामा जाहैदो थां खुना दोनदों आं हले जाबाय। बे आइयाबो दे आरो न' लुनो हाबासो थांगोन न' लुनो हाबासो थांगोन बेखौल' बुंबाय थागोन न' लुवाबा थांनो हाया होमबा गाथ' थाङा आंखौबो नै थांनो होला। हायदे आथिङा सासोबाय गैया हामला जोंनि आथिङा बिमा फिसा सानैनियाबो माथो डक्टराबो फानो हालालै आब' मैनासे फाफ्लिखौथ' आङो मोनबा सेथेनासो दोनगोन सैमानि जादा जोंफोरखौ बेफोरबायदि खालामना गालांबाय आरो एसेबां दिन जोंफोरखौ साजा होदोंमोन बेखौ मोनबा दिनै बेसेबा गोबावनि उनावसो दख'ना गोदानबो गाननो मोनदों नङाबाथ' गांसे दख'नाखौनो बेसे दिन गानदोंमोन भगबान सेवग्लिनाय दुगैनोबो मोनामोन दुगैनायथ' बादो रुम सिंनिफ्रायनो ओंखारनो होआमोन जोंफोरखौ सारा थाला मारिना दोनोमोन ओंखामखौबो मोनजायामोन मोजाङै उदै बुंसासे सानसेबो मोनजायाखैमोन जोंफोरखौ ओरैबायदि साजा होदोंना बै फाफ्लि मैनासेया थैगोन बियो एम्फौ नांनानै आरो आब' नोंबोथ' सानसे फैना जोंहानियाव साला फैयाबो नों फैबा खमसे खम जोंफोर बासिगौमोन ना गावगायानो आंजों सानसेखालि नांज्लायनानै जोंहानाव फैनांला नोङो होनना बुंबाय नालाय बेनिखायनो फैयामोन आरोहाय बिदि होननानै नोङो फैयालासिनो थागोन नामा हा बिब' बिनानावनि नांज्लायनाय नोङो बावनानै नों फैनो हायामोन नामा? र' ओमफ्राय आयै मोनसे खोथा दाथ' जोंफोरनिया सानैनियाबो आथिङा खरा जाना थाबाय थाबायनोबो हाया जोंफोरनो दा सोर संना खावना होगोन दा बे साननैसो आयं फैनायखायसो आयंआथ' थांगोन होमबानिया जोंफोरनो सोर ओंखाम ओंख्रि संना होगोन आयै? औ जोदौस्रि आंबोथ' थाबाय थानो हाया आंहाबो न'आव खामानि दङ बा नोंहा थांनोनो जाबाय नामा हा? थांनो जाबायथ' दं आंहाबो न'आव खामानि दङ ना बेयाव थाबाय थाबाबो जाया माबा जोदौस्रि नङाबा मोनसे खामानि मावा मानो? मा खामानि? गदा आयं आंबोथ' थाबाय थानो हाया हाइस थाबाबो सप्तासे 10 दिन थानो हागोन दे मास मोनसेयानो थाबाय दे बिनि उनाव सोर संना खावना होगोन नोंसोरनो नङाबा नोङो आरो हाबाखौनो खालामबावदो दे बे खरानोलाय सोर खैना होगोन दे दालाय खिन्थु मैनास्रि बायसि नाङाहाय गिबाय आं दङ सासे जुदि नोंसा लाबोयोबा आरो फैगोन बियो आंनिबा मानो होनबा नोंसा धोन सम्पति दङ ना धोन सम्पति न'फोरखौ नुनानै फैनोबो हानाय खिन्थु एसे बैसो जाबाय आरो हौवा थैजानाय। मा हौवा थैजानाय? मा बेसे बैसो जानाय? जासाबबाय दे जोंनिख्रुइ सिख्ला देनाय। मा नोंसोरनिख्रुइ सिख्ला? मा बहुद बैसो जानाय नामा? जासाबबायानो दे हौवा थैजानाय दा गदा आयं खोनासं दा नोङो बेफोरखौनो लाबोआबा सोर नोंनो दा मोजां खैना होनो दे सिख्ला दा नोंसोरनो ओंखाम संना होग्राल'सो नांगौ बियो दा एसे बैसो जाबाय बुजिनो हानाय जाबाय। थेवब्लाबो बांद्राय बुरैद्रायबा एसे बोरैबा जायोना आयं। नङा दा सिख्लाफोरखौनो अबाव नागिरना मोनो दा नोङो बिदि खरा जाना थाबाय
फैग्रा मानसिबोथ' नांगोन ना सोर फैगोन आजिखालि ओरैनोबाबो खैनाफोरखौनो नागिरना मोनला आरो दा नोंनिया बिदिबावसो नोङो गाज्रि मोननाङा देनाय आयं आं नंगौखौसो बुंदों थरमान बिदि होननानै जोंनि बायसि बुरैखौ लाबोना होफैनोसै नामा नङा दा आयंजों दा फैनोबोथ' नांगोन ना सोरखौ नागिरना मोनबावनो दा आं जायखौबा बुंदोंना बियो 100% फैखागोन आरो मैनास्रिनि थाखायनो बेफोरबायदि जाजोब्बाय दा नोंसोरनो ओंखाम संना जाहोग्रासो नांगौ ना दा आंबोथ' थाबाय थानो हायाना जोदौस्रि नों एसे बुजि जुदि नोंसोरनो नांगौबा आङो लाबोना होफैगोन दे नाङामोनहाय आंनो एसेबां बुरै बिहामजो आंजोंनो समान समान आंनोबो नाङामोनलै एसेबां बुरै हिनजाव सोर ओंखाम संना होगोन होनबा नोंसोरनोलाय आं हाया दे आं थाबाय थानो हाया आं बुंखाबाय आंहाबो खामानि दङ आरो आंहाबो फिसौफोर दङ ना आंहा फिसौफोरखौबो लानांगौ दे आं मास मोनसेयानो थाबाय दे हमना लाब दे बोसोरसेयानो थाबाय बेनि उनाव नोंसोरनोलाय सोर ओंखाम संना होगोन बेखौ सानाखै मानो एसे सिख्लाफोरखौ नायनो हाया मा बिलाइ हौवा थैजानाय बुरैफोरखौ नायलाबायदों दे आं नायगोन थेवब्लाबो दा मोनबासो मोनाबालाय माथो खालामबावनो आयदै सियारावबो बिदि जबाय थानो हाया आथिङा साजोबो बाल हामला खोमालै आंनि आथिङा बै दिनखालि आं गब्लि खरिखौ मानो नुनांगौमोन खुजात्रा बेनि थाखायनो आं दिनै एक्सिडेन्ट जाना थाबाय खरा जाना थाबाय आरो बियासो आंखौ नायनो फैलायो ओरैबायदि साहस इसेबो लाजिनोबो रोङा हाजार रायजाबाबो मुगैजाबाबो मानसियानो माने आंखौ ओरैबायदि फाग्लिबायसो गोसोथोयोना बियो थै आं एकदम बोरैबासो मोनलाय लांबायलै बे खरिखौनोखाय आं हाबा खालामगोन थैबाबो खालामा आं बेखौ आंखौ मोनसिगोन सानदों खोमा लासिगोन सानदों बियो आंखौ आं बिदि खरा जाना थाबायना ओमफ्राय गावखौनो लागोन सानबाय आरो गब्लिनिख्रुइ कत' हाजार गुन समायनासिन गोसोथोनाय दंखायो आंहा बेफोरखौ नागारनानै नोंबायसि खरिखौ आं गोसोथोनो मुगैनोसो ओंखारो आं नों जाबाय जोनोमनिफ्रायनो खरा आं जाबाय एक्सिडेन्ट जानासो खरा जादों आरो आंनो हामखागोन आं मिथिगौ आंनो हामगोन फैसा जगार खालामगासिनो आइ आफामोना हायाखैसो फैसा जगार खालामनो हाबानो जि बाहेरायाव थांखाबाय आंना हामना फैखाबाय ओइ आंहा आंनि सना बिउटिफुलखौ फन खालामनोसैसो हेलौ सना मा खालामदों खामानि मावदों होनना बुंदोंना आं जांगाव एसे सिगाङावल'सो फन खालामबाय नोङो आरो खालामबावदों आरो माखौ एसेबां रायज्लायबाय थानो ओंखारखो नोंहालाय मानो बेफोरबायदि बुंदों नोङो आंखौ सना दिनै ओरैनोबा माथो नों आंखौ रागाखौनो जोङा हाजार बार फन खालामबाबो नङालै जांग्राव मा खामानि मावनायबो मिथिया आङो ओंखाम संबाय दं होनना बुंदोंना एसे बुजिनांगौ ना माखौथ' एसेबां बार फनखौ हरबाय थानांगौ दे माखौ एसेबां रायज्लायबाय थानांगौ नोंहा ओरैनो जिरायना थायो नोंहा जेबो खामानि गैया नोंथ' खामानिबो मावनो हाखाया देनाय आंथ' खामानि मावनो हायोना एसे सानसे मथे खामानि मावनो होनांगौ आंखौ बिदि बुंनाङालै नों सना नोंनि अनगा सोरथ' दंबावो आंहा नोंखौनो गोसोखांबाय थायो आं नोंबो जुदि आंखौ बेफोरबायदि खालामो आंहा मा जागोन नों सानना नायाखै मानो आरे जांग्राव आंबा नोंजों रायज्लाया नामा खामानि मावनोबोथ' एसे सम होनांगौ ना नोंजोंनो रायज्लायबाय थाबा जायो नामा गुबुन खामानिफोरबोथ' थायोना एसे बुजिनांगौलै जांग्राव नों आंखौ सोगाबबाय दिनै सोगाबबाय सना बेफोरबायदि सोगाबनाङा आंखौ नों गाबबा जायाना आं खामानि मावदों होनायखौ नोङो मिथिया नामा है दोनलै प्रिया सोरो बियो मा सोरो आंनि लोगो आरो जोंहानाव फैदों आंखौ खामानि मावबाय थानायखौ नुनानै दोननो होदों आरोलै खमसे खम खामानि मावबाय थानायावथ' रायज्लायनाङाना है दोनदोलै माबा दे दोन आं ओंखाम संबाय थादों होनदोंना दोन दा हरगोन दे ओंखाम संखांनानै फन हर दे सना आरो आंखौ बेफोरबायदि सोगाबबाय थानाङा मिथिगौ ना आंलाय अबाव सोगाबदों दे नोंसो गाबदों दा आंथ' नोंखौ जेबो बुङाखै खामानि मावदों होननासो बुंदों नोंहासो मानो गाबखो मानो दुखु मोनखो थोन होनदों माबा मोनफैसिगोन सेंग्राया दे दोन माबा प्रिया नोंबो मानो रायज्लायबाय थायो दे ब्लक खालामना दोननांगौ आरो नोंखौ बेफोरबायदि रायज्लायनो नुबा माथो लानायानो नङा दे जेबो नङा दे माथो खालामबावनो आरो रायज्लायफ्लाबाय आरोहाय दसे बिदि नङा दे सानै लानो मोना मिथिबाय आंखौसो उनाव बखिगोन दे जेबो नङा दे हाय सफैबाय नोङो बिराद समायनाथार माथो आंनि गार्लफ्रेन्डआलाय very handsome माथो बडि सडि वाव सांग्रावनिख्रुइबो बिराद हेन्डसामसिन बा मालाय प्रियानि बयफ्रेन्डआ बिराद साइज माथो सेक्सिथार
दहायनिफ्राय नेबाय दङमोन नामा? एसे बावबाय जेबो नङा दे थेवब्लाबो। ओमफ्राय आङो थाल्ला थुल्ला सोंनोसै आंखौ बोरै नुखो? हेन्डसाम जोबोद हेन्डसाम नुदों आङो। सानैजोंबो मा समायखागोन नोंसोरखौ। नंगौना? आंबो नोंखौ फसायबाय खिन्थु नोंलाय माथो रियेलाव बांसिनसो साबसिन। नंगौ नामा? थारैनो नोंनिया रावबो गैमारा ना बयफ्रेन्ड? आयौ बाला थाल्ला थुल्ला सोंखायो। गैयालै बयफ्रेन्ड गैया। ओमफ्राय नोंनियाबो गैमाराबा गार्लफ्रेन्ड? गैया आंहाबो गार्लफ्रेन्ड गैया। गैया बिनि थाखायथ' नोंखौ लोगो हमनो फैदों। गार्लफ्रेन्ड थानायबा थोरैनो आं नोंखौ लोगो हमनो फैगौमोन। औ आंहाबो गैया रावबो। आंथ' रावजोंबो रायज्लायनो थाङा। जोंबो रायज्लायनाङा दे रावजोंबो। आंबो थाल्ला थुल्ला बुंखाबाय। नै रायज्लाया नों थानायाव आरो सोरजों रायज्लायबावनो। आरो गैखाया आंनाव रावबो सिख्लायानो गैखाया। सिख्लानि नाम्बारानो गैखाया नोंनि अनगा। थौ बै सिगांथिंजाय बेरायनो थाङो बिथिंजाय बांसिन मोजां मोजां दंबावो पार्कफोरा। औ थु फट'बो लानो हागोन। नोंसोर सानैखौ फट' थिखांदो आङो। जागोन दे जोंफोर सानैया फट' थिखांजागोन ना? आंनिया केमेरायानो मोजां नंथारा। आंना मोजां ना? आंनिया 40,000 दामिनि मबाइला मोजां आंनिया केमेराया। बा आंना मोजां नङाहाय। आंनिया 12,000ल'। टेनसन गैया आंना दंखायोना। थौ साननैसोनि उनाव आइफनसो लाबावगोन आं। बा मालाय हाइ फाइखा माथो प्रियानि बयफ्रेन्डआलाय।